मोथों आवता थोलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमा इनि मोखां होंसेथों जोंनि बुबा गोरानि मोथों आवता थोलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमा इनि मोखां होंसेथों जोंनाव फालै जानाय दङ दाख्लैल' गमरै थांथों जोंनाव थोंगै दांनाय दङ दफानि सोरां मोलांथों जोंनि बुबा गोरानि मोथों बुबा गोरा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों ग्रेटा टिपालेन मारनाय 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 ग्रेटा टिपालेन मारनाय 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 आयके चुबा चलेनाय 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 आयके चुबा चलेनाय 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 दिप्रासा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों दिप्रासा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों दिनै माथाय न मारनाय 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 दिनै माथाय न मारनाय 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 आयके चुबा चलेनाय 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 सांग्रं सालो 5 तारिख जानुवारि 2023 सालो जों 41 अम्पिन नंगै दुतुदुर रेली हाइथुबा सिरिसबाय रेली जों ताव उथायाखो न खानानो जों लागात थांनाय 25 मिसिं सेंनि तिनि जरा जों सेंनि दंगु हायनि दंगु तिनि पारा हागुइसो दापुते बुखौ जों मालायखौ फरायो थांनाय 2018 सिमिटे सरकार ताबुसावि तमनि बिजेपि आइपिपि सरकार बरनि गोबां उन्नति खायजों बर' बायजों मालायखौ फरायो बे महाराजानो सिनि बुवाग्रानो सुजातै हामजा बासुबानन्दे सुबाइया अमहायरो सिं कक्सलायमनि जों तिनि जरा जों हारियाखौ जनसाधारण सिनि लुकुरक पारानि दापुते बुखौ सुनो काहनि सायो ताबुनि 2023 विधानसभा इलेक्शन जतनु सिनि महाराजानो सुबाना हुनै जत कमेन्ट बनबाङै जों बेलाखे सिनि लुकुरनो जों हामैमा रावो आसखे सिनि बुबाग्रानो हामजागुइ बरक हामबाय रावबो सुनोबो हामबाय राव मोनबाङो आसा खायबो थारातिबावनो सिनि महाराज बिसिखै ब्रासरानि जे मोथोंगांनि बा नायमों सार्भाइवेल अस्तित्व रक्षानि बांबो जे महाराजासनो कमेन्ट खायथुमानि जों बनथैनि जोंनि सामु खेलायजों जौ सेरिसबाय खेलायजोंबो अमहायनो जों तिनि 41 अम्पिननि बिथिङाव बेलायखे जों खास लांजा तिनिबो बेलायखे तंथंलायजा मान हुखे आगेराव जों अमहाय खानसायनि केबु पार्टी जों फैगोलि गावनाय खेरिखा यावा ताबुसिनि महाराज फाइमानि बिसिंखिनो जों नखा खानसा जत बुरै खोला सिख्ला सिख्लि बुरा बुरि खानसा दङैनो जों जाथिफोरा गाहामखे बनि बिसिंखिनो एडिसि गभर्नमेन्ट बिसिं साल खैबानो बेलाय सरावनो तिनि बायसों दैसारांसाक पारा हजावो जों दैसासारि आं पारावो एमपि एक्चुअली निखजावो तिनि बायसों 5 दिन लागातो सोलाय दंखा yang जों साइडआव फैमानि जों तिनि थाया तिनि सारै जरासों सानजा जरासों तंनाय बुरिनाय जनगण बाय जों मालायनाय मन के हाथाय हाफुं बेलाखे हासो कष्ट मालाय आपुन जों आपुन कष्ट होयासि जखन तसिनि लाहार मुं सक्सेस नै जों आपुन तिनि कष्ट जों शान्ति माने हामबाय जतन